이거 다 끝나갔어. ê bố thằng này đừng là cái phở lại bố thằng này đừng đừng cái này ăn rồi nghĩ mà ăn cái gì vậy ủa khắp bữa thằng nó bố thằng này kìa đừng thôi các bạn ơi bố thằng này kìa đừng phao khắp bữa thằng mà lại thằng này đừng cứ sao ăn phao sự nó mày ơi 하르신 자크면 화이트네. 예, 마시라이 코이네 하르신 밑에 자르는 거래 못한 나이. 네, 마사 그만 좀 나네 하르신 피켓 가루 보이네 라이 코아. 그 일라이 못지않아 하르신 자스 배발라 밑에 있네. 대장수도 몰라. 마시 만시 조조조 세발디 기자 마등은 말한 말다 소대. 하다. 임부와 먹어라 먹어라 될 폴리스 된잖아. 안 그러네야. 너희 온택이야 돼. 에이, 너 모바일 초보이 타대. 진짜 라이장 그발라. 비디오 칼람네야. 세야 바라. 진짜 그래. 에이, 너 비디오 바네 왜 등에. 진짜 나 폴리스 할래. 하든 당내요. 하든 당내요 가름 그래요. जों खाथामबो थांदोंमोन ना खानैबो थांदोंमोन ना मिथिङाव फैदो लोगोफोर बिदिनो होगौ नायाखै बेसेबा दावरावखा मानसिफोरखौ माबाखौ माबा हायाखै बिदिनो खम ओरैबायदि रायजादोंमोन बुरैफोरदो नोंसो अमाखौ इदिनो मानो आंनि केमेरायावनो नोङो ओरैसो लांबाय थानांगौ आं गिलाय नोङो दरमाना लाखिनाय बायदि मोनदों नामा मिटिं जादों लोगोफोर इदिनो बिराद अखा हादों मिटिङानो मिटिं ओइ बुंलाय ओइ Emau. Ai na ba ke gosoआव लाखिदे खैथाम माने एक्सिडेन्ट ओमफ्राय बुककिपारा सोरो इन्टिरानि इदि लिरनो हो मेम्बार ट्रेजारिया सोर फैसा लाग्राया फैसा लाग्राना जायनि मेनो लायो फैसा लाग्रा खासि हो ट्रेजारि ओमफ्राय आरो मेम्बार जालांबाय बुककिपार थार्डआव ट्रेजारि इखिनि गुर 이거 다 끝나갔어. 민은 라바타이. 이거 치가요. 라이레 마리 자이 나마 양 진짜라. 야, 뭐도 가도 맛있더라. 미니게 봐라. 이래 토리네 저라스. 너희 지금 가봐요. 너희 지금 가봐요. नोंसोरखौ हो नोंसोर दा देलाय सिरो जाजोबदोंना जोंखौ माबा जादो इमान थान्दा मे बि खोदै खाता हे गायबा इमान थान्दा मे बि गोखै खाते हे टेङा इमान थान्दा मे बि टेङा खाता हे जांख्रिलै बाल थैनायसो आयै हाबाब थान्दायावबो सोरबा गोखै जायो मानसिया थास' दे 얘로 이 하나씩 베이컨 콤바이 어비 시리나이 나베이 정말
आं अनलाजों दाउ संना जाबाय जा माला एसा गैरा लाहरदोंमोन दाउ थेयाखै मोजांसो बुथाराखै माने मासेयैनो हरदो बाबाया खस्थ' मावना हैबाय थायो ओरैनो जाथो होननानै अखायानो दिनै माने एसां अखा हाखोबा अभी ठंडा में टेंगा खाने वाला है इन लोगों ने मछली से हमारा घर का नज़ारा देखो गाइस ओह माय गॉड कॉल आया किसी का कॉल